नखरानि मावथिफोरजों सावरायनाय हाबाफारि थांनाय 2 नभेम्बरनिफ्राय लादों आरो दिनै 2 नभेम्बराव जोंनि धेमाजि जिल्लायाव फारियै मोननै जायगा नोलोबारि गोजौ फरायसालि आरो गगामुगाव आरो एसबि बड' गोजौ फरायसालि सानजारि नोगोराव बेवहाय जोङो खुंफुंदों। दा बेवहाय जोङो थोंजोङै खौसेथि बर' सुबुं आफादनि संबिजिरारि जा पावार एन्ड फांसन दङ वार्कारफ्रा बे पावार एन्ड फांसनखौ बाहायनानै माबायदि लेभेलसिम लांगोन जों बेखौ सावरायदों। बेजों लोगोसे जोङो मा जेंनाफोरखौ फेस जादों मा जेंना जेंसिफोरजों जों सौदावदों बेफोरखौबो जों सावरायदों। थांनाय समफोराव खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिसिनि बायजोआव बर'फोरनि थाखाय मोनसे गाव हायुङारि खुंथाइ दाबिबाय, बेखौ जोङो मोनफुंनो हाबाय आरो बेनि उनाव जोंनि जा मावनांगौ हाबा बेयो बांसिननिफ्राय बांसिन जाबाय थादों। दा नायदों जोंनि ओनसोलफोराव थांनाय समफोराव कर'नानि उननिफ्राय जा पस्ट कर'ना सिटुएसन बे मोजां नङा। गोबां सुबुंफोरा रांखावरि दुरबल जादों। फारसेथिं जोंनि बर' सुबुंफोरा बोथोरनि सायाव सोनारनानै बोथोरजों गोरोबफानानै आबाद मावो, नाथाय बे ग्लबेल वार्मिंनि जाहोनाव जोंनियाव बोथोरा इमबेलेन्स जादों होननानै जों सानदों। मानोना जाय समाव अखा हानांगौ सान्दुं दुंनांगौ बेयो सम बायदि जायाखै। दा बेबायदि हिसाबै जोंनि बर' सुबुंफोरनि जा रांखावरियारि अबस्था बियो मोजां नङा। बेखौनो जों सावरायनानै माबोरै जोङो सुस्रांनो हागोन, माबायदि बिगियानारि आदबफोरखौ लागोन, जों बेखौ सावरायलायनाय जादों। आरो बेवहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि गासै सोद्रोमाफोरा जोंनि बर' रायजोफोरखौ मदद हेफाजाब होनांगौ आरो बिथांमोनखौ एवारनेस खालामनानै जोंनि लाइफखौ मोजां खालामनायाव लांनांगौ, जों बिनि सायाव सावरायदों। बेजों लोगोसे जोङो सोलोंथाइनि सायाव सावरायदों। दा जों नायदों धेमाजि जिल्लायाव गोबां गुदि फरायसालिफोराव दिनैसिमबो बर' राव रोङै फोरोंगिरि दं। एमइ स्कुलाव बर' राव रोङै फोरोंगिरि दं आरो गोबां एमइ स्कुल दङ जेरावनाखि 3 4 फोरोंगिरि दं, जायजों जोङो गुन गोनां सोलोंथाइ होनो हाया। बिनि उनाव नायबाय जोङो थांनाय समाव जानाय जा गोदानै टिउटर थिसननाय फरायसालिफ्राव, बेयावबो नायदों माखासे एमइ स्कुलफोर दं जेराव माने 3 आरो 2-2ल'बो बेबायदि टिउटरनि फरायसालि जोंनि जिल्लायाव गोबां दं। दा बेबायदि हिसाबै जोङो फरायसाफोरखौ जाबायदि बर' बिजोंजों गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ बेखौ जों होनो हायाखै। फारसेथिं हाइ स्कुलाव जेब्ला जों नायो, जोंनियाव हाइ स्कुलाव पियरलि बर' बिजों हिसाबै धेमाजि जिल्लायाव 2 दं, एसबि बड' हाइ स्कुल आरो इउएनबि मेम'रियेल उपेन्द्रनाथ ब्रह्म मेम'रियेल हाइ स्कुल। दा बै 2 फरायसालिफोरावबो इउएनबिआव दासिमाव जेब्ला जों नायो, जोंनियाव हाइ स्कुलाव पियरलि बर' बिजों हिसाबै धेमाजि जिल्लायाव 2 दं, एसबि बड' हाइ स्कुल आरो इउएनबि मेम'रियेल उपेन्द्रनाथ ब्रह्म मेम'रियेल हाइ स्कुल। दा बै 2 फरायसालिफोरावबो इउएनबिआव दासिम जेबो जेंना गैथ'वा फोरोंगिरिनि। नाथाय जोंनि एसबि बड' हाइ स्कुलफोराव माने आसाम सरकार आरो भारत सरकारनि जा साख्रिनि रस्टार, बे रस्टारखौ दहाय होनानै जोंनियाव एसटि पस्ट गैयैनि जाहोनाव गोबां गुबुन माहारियारि फोरोंगिरिफोर फैबाय। दा बेबायदियै जोंनि एसबि बड' हाइ स्कुलाव गासै 7 गुबुन माहारियारि फोरोंगिरि दं। आउट अफ 15 सानि गेजेराव 7 गुबुन माहारिनि, जायफ्रानाखि बर'नि जेबो सोदोब रोङा, खोनाफेराखै। बेबायदि जोंहा जेंना जादों। फारसेथिं जेरावनाखि मिक्स मिडियाम दङ, बे मिक्स मिडियामाव जिहेतु टिचार पस्ट नालाय टिचार हरबाय थादों, नाथाय बर' सेक्सना दिनै फोरोंगिरिफ्रा रिटायार जालांबाय, सोरबा एक्सपायार जाबाय। बेबायदि फोरोंगिरिया जोबलांनो थांगासिनो दं। दा नैबेवहाय जोंनि फरायसाफोरनि जा गुन गोनां सोलोंथाइ होनाय बियो जोंहा जेंना जादों। फारसेथिं आसाम सरकारा जोंनि बर' बिजोंखौ 12 थाखोसिम आपग्रेड खालामबाय। बे आपग्रेड खालामोब्ला जोंनि हाइ स्कुलफोराव बर' बिजोंनि फोरोंगिरिया माने बाउन्ड जानांगौ, नाथाय दासिम बे उल्था जाबाय थादों। दा खौसेथि बर' सुबुं आफादा बेफोरखौ नोजोर होनानै दा बिनि सायाव जों माबोरै मावनो हायो, जों बेखौ नाजाबाय थादों, खालामबाय थादों। दा फारसेथिं जोंनिया फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजों गोबां बर' मानसिफोरा दासिमबो लेन्ड सार्टिफिकेट, लेन्ड पजिसन सार्टिफिकेट मोनाखै। दा बेबायदियाव गुबुन जिल्लाफोराव इलेक्सननि बाथ्रा माने नटिस फैबाय थादों, नाथाय दासिम जोंनि जिल्लायाव फैथ'वाखै। अब्लाबो फैनाय नङा होननानै जेबो माने जुक्ति गैया। दा बेबायदि हिसाबै जों बिनि थाखायबो थियारि जानांगौ। जोंनि साफ्रोम मावथिफोरखौ जों थियारि खालामनानै दोननो नागिरदों। आरो जोंनि ओनसोलफोराव लाइमोनफोरनि जा थासारि, लाइमोनफोरा फरायनायनि अनगायै गुबुन
हाबाफोराव स्पेसियेलि गाज्रि हाबाफ्राव गोसो बोलांबाय थादों। दा बुंनो थाङोब्ला ड्राग्स आरो जायखिजाया फेग्रा मुवा जानाय, बे फेग्रा मुवा जानायनि फारसे गोसो बोलांदों। बेखौबो जोङो जुदि सोलायनांगौब्ला जोंनि वार्कार्सफ्रा मावनांगोन। दा बेवहाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा जोंल' मावालासिनो जोंनि ओनसोलाव थानाय साफ्रोमबो बर' माने सुबुं लोगोसे मोनफ्रोमबो बर' माहारियारि आफाद, बे आफादफोरखौ लानानै जोङो मावलांनो थाखाय दिनैनि नैबे मावथिफारि जथुमाव जों बेखिनिखौ सावरायलायदों। बेयो स्पेसियेलि दै हा खुरखानाय जेंना, बे हा खुरखानाय जेंनाखौ जेब्ला जों नायो, बुरलुंबुथुर दैमायानो बांसिनै जोंनि ओनसोलफ्राव हा खुरखादों। बेनि अनगायै जोंनि वार्कार्सफ्रा मावनांगोन। दा बेवहाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा जोंल' मावालासिनो जोंनि ओनसोलाव थानाय साफ्रोमबो बर' माने सुबुं लोगोसे मोनफ्रोमबो बर' माहारियारि आफाद, बे आफादफोरखौ लानानै जोङो मावलांनो थाखाय दिनैनि नैबे मावथिफारि जथुमाव जों बेखिनिखौ सावरायलायदों। बेयो स्पेसियेलि दै हा खुरखानाय जेंना, बे हा खुरखानाय जेंनाखौ जेब्ला जों नायो, बुरलुंबुथुर दैमायानो बांसिनै जोंनि ओनसोलफ्राव हा खुरखादों। बेनि अनगायै बुरलुंबुथुरनि फिसा फिसा दालाइसा दैसा माखासेफोर दङ, बिसोरो एसे एनै खुरखादों। दा बेखौ जुदि नायोब्ला जों नायदों बुरलुंबुथुरनि हा खुरखानायनि थाखाय जों गोबां डिमान्ड खालामो बेखौ होबथानो थाखाय। नाथाय बुरलुंबुथुर दैया गोरलैयै होबथाजानाय दैबो नङा। अब्लाबो जोङो जोंनि रायजोफोर, जाय बर' सुबुंफोरा हा खुरखा जादों, बिसोरनि थाखाय रिहेबिलिटेसननि थाखाय माखासे सरकारि हाफोर, दा जों बेखौ गेजेर गेजेर सावरायदों। नाथाय जाबायदि जोङो सुबिदा होनांगौमोन, बेबायदि सुबिदा मोनाखै। थोंजोङै बुंनो थाङोब्ला जोंनि धेमाजि जिल्लाया जिल्ला हिसाबै जोबोद गुसेब जालांदों। फारसेथिं अरुणाचल हाजो, साहा फारसेथिं, खोला फारसेथिं बुरलुंबुथुर। जोंनि नैबे सानजारि नोगोराव अरुणाचल हाजोनिफ्राय बुरलुंबुथुर दैमासिम माने खालिबोल' 15 किल'मिटार गोजान। जनायाव बियो आरोबाव खमसिनबाव। दा बेबायदि हिसाबै बे 15 किल'मिटार एरियायाव गोबां सुबुं माहारि दं, बर'नि अनगायै गुबुन माहारिफोर दं। बेखौ होबथानांगौआ गोरलै बाथ्रा नङा। अब्लाबो जोङो सरकारनि फारसे डिमान्ड खालामदों आरो बै डिमान्डखौ जोङो गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन आफादफोरजों लानानै जोङो बेखौ खालामदों। गेजेर गेजेर जों हस्पिटालनि हाबाफारिबो लादों। बेबायदि हिसाबै जनायनिफ्राय आसाम सरकारा मावबोनो होननानै बिथांमोना थांनाय बोसोरनिफ्राय प्रजेक्ट मोनसे लानानै एसे एसे मावजेनदों। आसा खालामदों बे मावनाया जुदि मोजाङै जायोब्ला, जिहेथु जों मिथिगौ इलेक्सननि सिगां बिजेपि सरकारा जनायनिफ्राय माजुलिसिम मोनसे माने रड काम बान्ध, बुरलुंबुथुरनि दै सेरजों लामाजों लोगोसे बान्दो बेबायदि बानायनायनि मोनसे परिकल्पना दं होननानै बिथांमोना इलेक्सन मेनिफेस्ट'आव फोसावदोंमोन। नाथाय दासिमबो बे जायाखै। अबयसे जागायाखै होननानै बुंबा गोरोन्थि जागोन। दा जागायदों। दा बेखौनो जोङो हप खालामदों जे उननि समफोराव जोंनि जा खुरखानायनि जेंना, बेयो हयथ' जोबगोन। बेजों लोगोसे फिसा फिसा दैसाफोर, जाय बुरलुंबुथुरनि दैसाफोर, बिसोरनि खुरखानायाबो जोंनियाव गेजेर गेजेर जेंना सोमजियोब्लाबो, नाथाय बेफोरबायदिखौ जिहेथु फिसा दै हिसाबै गेजेर गेजेर बायदिसिना थोंजोङै बुंनो थाङोब्ला वाटार रिसर्सनिफ्राय बेफोरखौ फान्ड लाबोनानै बे जेंनाफ्रा एसेब्लाबो মানে সুস্রাজাদों होननानै आं सानो। সংযুক্ত বড়ো গণমঞ্চ আমি চেণ্ট্ৰেল কমিটি, এই কমিটি এটা টিম, আমি গোটেই অসম আমাৰ আঞ্চলিক পৰ্যায়ৰ নেতৃসকলৰ লগত বা নেতৃবৃন্দৰ লগত আমি আলোচনা কৰি আহি আছোঁ। আমি ধেমাজি জিলাৰ চিমেণ্ট চাপৰি এই অঞ্চলত ধেমাজি জিলাৰ অন্তৰ্গত থকা যে 5টা আমাৰ আঞ্চলিক সমিতি আছে, এই আঞ্চলিক সমিতিসমূহৰ লগত আমি আমাৰ বিভিন্ন কৰণীয় কাৰ্যসমূহৰ ওপৰত আমি বিতংভাৱে পৰ্যালোচনা কৰিছোঁ। যিহেতু বিটিআৰ একৰ্ড হোৱাৰ পাছত, যিহেতু একৰ্ডৰ ছিগনেটৰিজ এটা অৰ্গেনাইজেশ্যন হিচাপে আমাৰ এই একৰ্ডৰ ওপৰত যথেষ্ট কৰণীয় আছে। সেই কৰণীয় কামসমূহৰ ওপৰত লগতে সমাজৰ বাবে ভৱিষ্যতৰ দিনত আমি কি কৰিম বা আমাৰ সমাজে আমাৰ পৰা কি বিচাৰিছে, তাৰ ওপৰত আমি বিতংভাৱে কৰ্মীসকলৰ লগত আলোচনা কৰিছোঁ। যে আমি ইউনাইটেড বড়ো পিপলছ অৰ্গেনাইজেশ্যনে আমি লক্ষ্য কৰিছোঁ যে অসমৰ বিভিন্ন অঞ্চলত অসম চৰকাৰে যি এভেকশ্যনৰ বাবে যি নটিচ জাৰি কৰিছে আমাৰ বিভিন্ন ট্ৰাইবেল সম্প্ৰদায়ৰ লোকসকলৰ বাবে, তাৰ আমি অপ'জ কৰি আহিছোঁ। আজিও আমি এই সভাৰ যোগেদি আমাৰ এই সভাত
আমাৰ সংগঠনৰ নেতৃবৃন্দ পুনৰ অপোজ কৰিছে যে আমাৰ এটা স্পষ্ট মত, আমাৰ মতটো হ'ল ফৰেষ্ট ডুৱেলাৰ এক্ট 2006 ইয়াক আগতে ইমপ্লিমেণ্ট কৰি লওক, তাৰ পাছত যিখিনি থাকি যায়, যিখিনি সেই এক্টৰ ভিতৰত নপৰে তেওঁলোকৰ এভেকশ্যন কৰাত আমাৰ ক'বলগীয়া নাই। যে যোৱাকালি অসম চৰকাৰে যি শোণিতপুৰ জিলাত 1301 বা 1301খন যি ফৰেষ্ট এনটাইটেলমেণ্ট চাৰ্টিফিকেট প্ৰদান কৰিছে, সেই প্ৰদান কৰাক আমি অসম চৰকাৰক স্বাগতম জনাইছোঁ, আমাৰ তৰফৰ পৰা আমি ধন্যবাদ জনাইছোঁ। শোণিতপুৰ জিলাৰ ৰাইজ বা অসমৰ বিভিন্ন অঞ্চলত বসবাস কৰা আমাৰ যি ট্ৰাইবেল জনগোষ্ঠীৰ লোক এনটাইটেলমেণ্ট চাৰ্টিফিকেট প্ৰদান কৰিছে, সেই প্ৰদান কৰাক আমি অসম চৰকাৰক স্বাগতম জনাইছোঁ, আমাৰ তৰফৰ পৰা আমি ধন্যবাদ জনাইছোঁ। শোণিতপুৰ জিলাৰ ৰাইজ বা অসমৰ বিভিন্ন অঞ্চলত বসবাস কৰা আমাৰ যি ট্ৰাইবেল জনগোষ্ঠীৰ লোকসকল তেওঁলোকে বিভিন্ন আলোচনা বিলোচনা কৰা আমি দেখিছোঁ যে কোনবোৰ অঞ্চল ফৰেষ্ট ডুৱেলাৰ এক্ট 2006 অন্তৰ্গত আহিব বা কোনখিনি নাহিব, তাক লৈ পেলাই বিভিন্ন মত আমি শুনিবলৈ পাইছোঁ। কিন্তু আমি ইয়াক স্পষ্ট কৰি দিব বিচাৰিছোঁ যে ফৰেষ্টৰ ডিফিনেশ্যনত ফৰেষ্ট ডুৱেলাৰ এক্ট 2000 তাত স্পষ্টভাৱে লিখা আছে, যদি কোনো এটা অঞ্চলত ই লাগিলে ৱাইল্ড লাইফ চেঞ্চুৰীয়ে হওক বা নেশ্যনেল পাৰ্কে হওক বা ফৰেষ্ট ৰিজাৰ্ভ ফৰেষ্টেই হওক, এই গোটেই অঞ্চলবোৰত যিবোৰ অঞ্চলত 2005ৰ 13 ডিচেম্বৰৰ আগত বসবাস কৰা যদি প্ৰমাণ আমাৰ ট্ৰাইবেল লোকসকলে দিব পাৰে, সেইবোৰ অঞ্চলতো আমাৰ ট্ৰাইবেল জনগোষ্ঠীয়ে ফৰেষ্ট ডুৱেলাৰ এক্ট 2006ৰ অধীনত ফৰেষ্ট এনটাইটেলমেণ্টৰ চাৰ্টিফিকেট পোৱাৰ যোগ্য। গতিকে আমি স্পষ্ট কৰি দিছোঁ, স্পষ্ট ক'বলৈ বিচাৰিছোঁ, কোনো দ্বিধাবোধ আমি কৰিব নালাগে। আমি ৱাইল্ড লাইফ চেঞ্চুৰীতে হওক বা নেশ্যনেল পাৰ্কতে হওক, আমি যদি 2013 ডিচেম্বৰৰ আগত বসবাস আমি কৰিছোঁ বা আমি তাৰ প্ৰমাণ দিব পাৰোঁ, আমি সেইবোৰ অঞ্চলতো আমাৰ এপ্লাই কৰিব লাগে। जोङो आसाम सरकारखौ